जों दिनै 37 दोनस्रि हिसाबै इउपिपिएल हान्जानिफ्राय गासै जोंनियाव 86टा बुथ दङ। बे बुथ कमिटिखौ लानानै जों मोनसे सन्मिलन खालामदों। जिहेतु जोंहा इउपिपिएल हान्जानिफ्राय गासै 40टा समस्तियाव जेसेबांखिनि बुथफोर दं बेवहाय बुथफोरखौ दाजोबनानै सन्मिलन खालामबाय थादों आरो बिदिनो जों दिनैहाय बे सन्मिलन खालामदों आरो मोनफ्रोमबो बुथनिफ्राय जोङो गासै 40सा बेबायदि फैनांगौ होननानै जोङो बिथोन हरदोंमोन, खावलायहरदोंमोन। नाथाय दिनै जोङो खोब गोजोननाय मोनदों, गोसोआव खोब गोजोननाय मोनदों। मानो होनोबा नैबे 37 दोनस्रि समस्तिया दिनैहाय बिटिसि सरकारा 2005 मायथाइनिफ्राय जिहेतु जोंहा बे सरकार जाबोदों बिटिसि हिसाबै, नाथाय जोंहा दोनस्रि समस्ति हिसाबै थांनाय 2015 मायथाइनिफ्राय बेवहाय सरकार तरफनिफ्राय बिजाथि जों मोनबोआखै। थांनाय 15आव बिपिएफनि सरकार जादों, नाथाय एमसिएलआ बे इउडिएफनि देरहाबाय आरो थांनाय 2020 मायथाइयाव जोंहा बेवहाय बिपिएफनि प्रेस मुसाहारिया देरहाबाय, नाथाय इउपिपिएलनि सरकार जाबाय। दा बे बिथिङाव बे 37 दोनस्रि समस्तिनि साफ्रोमबो सांग्रां भटार्स आरो लोगोसे इन्टेलेक्सुयेलफ्रा दिनै सानखांनाय फैदों, पपुलेटिभ फैदों जे सरकाराव थानाय बिजाथि गैयाब्ला बेवहाय जेसेबांखिनि नांगौ बायदि माने जौगानायफोर खामानि मावनांगौ बेयाव गोबां रोखोमनि उसुबिदा जायो। दा जोंबो दिनैहाय 2020 मायथाइनिफ्राय दिनै सरकार जाबाय इउपिपिएलआ, नाथाय जोंहा दिनै बिजाथि गैया। जोंहा दैथायजानाय बिजाथि गैयियाव गोबां खामानि मावनाय गाव गावनो दिनै उपलब्धि खालामनो हादों। बे बिथिङाव जोंनि भटार्सजों लोगोसे जोंनि बुथ कमिटिनि जेसेबांखिनि दिनै बेयाव नुजाफैदों फ्राय गाव गावनो गोसो जानानै दिनै फैदों आरो बेखौ आङो नैबे 37 दोनस्रि समस्तिनि सासे माने इउपिपिएलनि मावथि हिसाबै गासैबो बेयाव नुजाफैनाय साफ्रोमबो भटार्स लोगोसे बुथ कमिटि, प्राइमारि कमिटि, ब्लकनि, इउथनि, वमेननि गासै मावथि बिथांमोनखौ आं धन्यबाद होदों। लोगोसे दिनैहाय बेवहाय बे 37 दोनस्रि समस्तिखौ उद्धार खालामनांगौनि सार्थआव नैबे 4 बोसोर खावसे बोसोराव जेरैबायदि जोंहा चिफ डिपुटि चिफ बिथांमोना जेसेबांखिनि माने सरकार तरफनिफ्राय जोंहा माने अनसुंथाइफोर होनांगौ बा जौगानायनि खामानिफोर मावना होनांगौ बेफोरखौ मोनसेबो खम खालामाखै आरो लोगोसे पार्टी तरफनिफ्रायबो बिथांमोना डाइरेक्टलि जोंनो बिथोन हरनानै बा मा मावनांगौ बेखौ हरबाय थादों आरो दिनै बेखौ नोजोर खालामनानैनो बेवहाय जोंहा बिटिआरनि चिफ मानव गेदा प्रमद बर' आरो जोंनि इउपिपिएलनि आफादगिरि आरो लोगोसेयै बेयाव इएम फैदों डक्टर नील स्वर्गियारिजों लोगोसे बारग' माने मन्त्रि चन्दन ब्रह्म आरो लोगोसेयै माने खाम्फा बरगयारि बारग' डिपुटि चिफ बिथांमोनाबो फैनानै इउपिपिएल हान्जाया दिनै मा मावनो थांगासिनो दं, मा मावबाय थादों आरो फैबाय थानाय दिनाव जिहेतु जोंहा सेप्तेम्बराव जानो गोनां बिसायख'थियाव बेयाव जे इउपिपिएलआनो सरकार दाफिनगोन बेयो 100% बे रोखा आरो बेखौ लानानैनो दिनै बिथांमोनाबो रायजो राजानो दिनै बे बानिखौ होफैदों बा फोसावना होदों आरो बेखौ लानानै रायजो राजाफ्रा दिनै लोब लोब ओंखारबोदों आरो बेनि थाखाय आङो साफ्रोमजों आं गोजोननाय बावहरदों। आङो थांनाय बाराव 2020 मायथाइयाव बेवहाय बिजाथि हिसाबै गसंदोंमोन, नाथाय खोब खम भटनि गेजेराव आं जेननो गोनां जादों। मानो होनोब्ला बे समाव जोंहा कर'ना भाइरासबो जाबाय, COVID-19 माने एफेक्ट जानायनि लोगोसे जोङो जिहेतु दल हिसाबै गोदानमोन आरो आंखौबो माने दल हिसाबै सिनायनाया खोब खममोन आरो इउपिपिएल हान्जा हिसाबै जे गासै बेवहाय 37 दोनस्रि समस्तियाव जोंहा 13टा माने बिसिडिसि बा प्राइमारि कमिटि दं, बेफोराव खामानि मावजोबनायाव गोबां उसुबिदा गोलैदोंमोन। नाथाय नैबे 4 बोसोर खावसे बोसोर जाबाय, 4 बोसोर 6 दान बारलांबाय दिनै सरकार जानाया आरो बेवहाय आंखौ दिनै माने सरकार तरफनिफ्राय बेखिनि ओनसोलखौ रायजोखौ सिबिनो थाखाय जि सुबिदा होदों, सुबिदा होनायखौ आं लानानै बे ओनसोलनि जेसेबांखिनि जोंहा भटार्सनि गामिफोर दं बा प्राइमारि कमिटि दं, बुथ कमिटि दं, मोनफ्रोमबो गामियाव दिनै आङो हाबबाय आरो रायजो राजा आं सावरायदों, जि हादों एसे एनै मावनानै होदों
आरो अखौबा मावना होनायनि खोथा होदों आरो बे बिथिङाव जोंहा सरकारा जोंनो हेल्प होदों बा जोंखौ TLCC बा BCTC फोरखौ जों मावनो थाखाय हेल्प होदों आरो बे बिथिङाव रायजो राजाया जुदि लुबैयोब्ला आरो दला जुदि आंनो जुदि सासे बिजाथि हिसाबै आंखौ गसंथ'जों सुबिदा होबा आङो 100% बेयाव माने बिजाथि जागोन होननानै आङो गावखौनो दिनै थिरांथा लानानै दङ आरो दा बे दला जुदि होयोब्ला आरो वार्कारफ्रा जुदि बेयाव खामानि मावोब्ला आरो भटार्सआ जुदि भट होयोब्ला देरहागोना बे रोखा होननानै आं दिनै फोथायनानै दं आरो आंबो बेक्ति हिसाबै साखाफारा जानानै दं दा रायजो राजाफ्राबो दिनैहाय फ्राय मोजां मोनदों जानो हागौ आंखौ मोजां मोनदों जानो हागौ आंबो मोजां मोनदों बिथांमोना जेरावखि थाया आंनो खोब सहयोग होयो आरो आं सासे मावथि हिसाबै खुनु उसुबिदा मोनाखै आरो खामानि मावनायाव ब्लक लेभेल पेरेन्टस बडि बिथांमोनाबो 100% आंखौ हेल्प खालामदों लोगोसे BCTC चेयारमेनफोर दङ गासै 13टा BCTC आव जोंहा 9टा BCTC UPPLनि मोनब्रैया BJPनि चेयारमेन बे गासैबो 13टा BCTC आव आंखौ माने हेल्प होदों चेयारमेन मेम्बारफ्राबो हेल्प होदों इउथ बिथांमोनाबो हेल्प होदों आरो कर्मीफ्राबो जेराव थाङो बेयावनो माने मोजां माने सहाय खालामदों आरो मोनफ्रोमबो बुथ कमिटिखौ जों दिनै क्रस चेक खालामबाय आरो बेयावबो गासिबो अके दंजोबो दा बिनि थाखायनो बे दिनैहायनि जि बुथ सन्मिलन बे खुब साक्सेस जादों आरो बेखौ लानानै आं खुब गोजोननाय मोनदों फोथायनाय मोनदों नेक्स्ट टाइम माने फैबाय थानाय बिसायख'थियाव जुदि पार्टिया जुदि हाइकामान्डआ जुदि आंनो जि बिबान होयो आं बेखौ मावगोन आरो दला जिखौ थोनो आं बेखौ मावगोन आरो रेडि जानानै दं दिनै जुननि 14 तारिख सेन्ट्रेल UPPL नि कामान बायदि BTR नि चिफ प्रमद बर' बिथांनि बिथोन बायदि UPPL हिसाबै जोंहा मोनफ्रोमबो बुथ कमिटियाव फेज 1 UPPL फेमिलि बानायदों आरो बै फेमिलिखौ लानानै बुथ सन्मिलन जोंखौ मिटिं खुंनो थिनदोंमोन दिनै जोङो खुंफुंबाय जोंहा 86 बुथ कमिटि दङ आरो बेयाव फेज 1 आव जोंहा 40 जन के फेमिलि दङ आरो बे 86 नि 40 जन के फेमिलिखौ जोङो दिनै मानव गेदेर प्रमद बर' बिथांनि नुजाथिनायाव बिथाङा बुंखादोंमोन जोंनि धनस्रि समष्टि बुथ सन्मिलनाव बिथाङा थागोन दिनै खोथा होनाय मथे थाबाय जोबोद गोजोननाय मोनदों आरो बिथांखौ फैगोन होननानै जों फोसावनायाव जोंनि मोनफ्रोमबो 86 बुथनि गासै मावथि बिथांमोना दिनै फैदों अब्ला 86 बुथावहाय 40 जन करि फैयोबा 3440 जायो आरो दिनै 3000 नि एसे बाराबो दङ साफा सानैया जेहेतु धनस्रि समष्टिया खोब मोजां जागासिनो दङ आरो चिफ सार फैगोन बे हिसाबै बिथांखौ नायनो दिनै साफा सानै बारा फैबाय आरो आं साबायखर बावदों जोंनि 13टा प्राइमारि कमिटि प्रेसिडेन्ट सेक्रेटारि आरो बुथ कमिटिनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारि आरो मोनफ्रोमबो बुथाव जोंहा बुथ एक्सपार्ट मेम्बार दङ आरो जोङो नैबे स्पेशल प्रग्रामनि थाखाय जोङो इनचार्ज पार्टिनानै होदों आरो बिथांमोना साफ्रोमबो खामानि मावनायनि थाखाय दिनै प्रग्रामा साक्सेस जादों नोंथांमोना नुदों आरो बेखायनो आङो धनस्रि समष्टिनि गासैबो ब्लकनि बिबानगिरि इउथ सेल वमेन सेल 13टा प्राइमारिनि बिबानगिरि 86 बुथनि जोंहा 12 बुथ कमिटि मेम्बार 10 वमेन 10 इउथ 8 सिनियर वर्कार दङ गासैखौबो आं साबायखर बावदों आरो बेबायदि जुदि रायजो राजानि मदद मोनो जों फैबाय थानाय समावहाय जोङो धनस्रि समष्टिखौ देरहागोन आरो रोखा बायदि जों नुदों आरो सानजाहा जोंहा गहपुर साब डिभिजननिफ्राय जोङो 16,000 जोङो भट आरो ST भट मोननो थांबावगासिनो दङ आरो दरंनि बेकार कास होननाय मोननै बुथ कमिटि बेयाव 1323टा भट दङ दा बे हिसाबै जोङो जेराव चिफ सारनि बिथोन मथे बुथ कमिटि दादों दिनै जोंहा गहपुरावहाय डिस्ट्रिक्ट कमिटि दाबाय आरो बेवहाय ब्लक कमिटि बा प्राइमारि कमिटि थानाय नङा डाइरेक्ट डिस्ट्रिक्ट कमिटिया बुथ कमिटि दादों बिथांमोना बुंनो हागौ किन्तु फैबाय थानाय समासो खोन्थागोन कारन बिथाङा जोङो मिथिगौ MCLA जानानै सरकारा जिहेतु जोंनि जेबो मावनो हायाखै जों खोनादों रायजो राजाया बुंदों मात्र बिथाङा बेमारि नखराव सोरनिबा नखराव 1000 2000 फैसा होना फैनो बिनि अनगायै बिथाङा दे बोसोरावहाय 60 लाख
MCLA फान्ड मोननो बेखौ बिथाङा थाइसेबो बाहायाखै बेखौ रायजो राजाया दिनै बयबो बुंगासिनो दं आरो बिनि फिथाइखौ बिथाङा फैबाय थानाय समावहाय मोननो थांगासिनो दं आंखौल' होना जोंहा जि ब्लक कमिटिनि गासै बिबानगिरि TLCCआबो खामानि मावबाय थादों आंबो जिल्लायाव गाहाय नेहाथारि दङमोन आरो जिल्लायाव गाहाय नेहाथारिनिफ्राय आंखौ बेयावहाय ब्लकआव प्रेसिडेन्ट हरबाय आङो दुखु मोनदोंमोन मानो आंखौ जिल्लानिफ्राय ब्लकआव हरखो दा मानसिफोरा आंखौ बुजायबाय जे नोङो धनसिखौ उद्धार खालामनायनि दायित्व लानांगौ बेखायनो आङो नट अनलि फिजिकेल आङो फाइनान्सियेल फिजिकेल खस्थ' खालामनानै खामानि मावदों आरो जोंहा ब्लक कमिटिनि इउथ सेलनि वमेन सेलनि बयबो खामानि मावनानै दा बयबो ग्रोम ग्रोम मावनायखायनो आरो जोंहा IT सेलबो दङ बिथांमोनाबो ग्रोम ग्रोम मावदों नोंथांमोनाबो जोंखौ अनो फैसा होनो हायाबाबो नोंथांमोना जोंखौ फकास खालामो दा बेखायनो गासैनिबो अननाय मोननानै बेखिनि थासारिया फैदों होननानै आं सानो फैबाय थानाय समावहाय दायो प्रेक्टिकेलि सोरबा गोबां बिगोन नङा होमबा बेनो राइट दङ डेम'क्रेटिक बेयावहाय प्रेक्टिकेलि खिन्थु खामानि मावबाय थानाया थांनाय समावहाय थांनाय बिसायख'थियाव जेननाय जोंहा TLCC सामा रुजुगोरा बिथाङाबो दाबिदार आरो आंबो दाबिदार जों सानैयानो प्रेक्टिकेल दायो खामानि मावबाय थादों दा बेनि अनगायै बाखि गिता सोरबा धनस्रिया मोजां जाबाय फैनो होननाय खोनादों थ' वेलकाम दा बेखौ हाइकामाना सिन्था खालामगोन दा बेखायनो आं नोंथांमोनखौ साबायखर बावदों फकास खालामबाय था मदद खालामबाय था जोङो बावैसोनो गहपुरावबो थांनानै ग्रोम ग्रोमै बुथ कमिटिखौ दागोन आङो अलवेज रेडि नोंथांमोना मिथिगौ आङो 6 थाखोआव फरायनायनिफ्रायनो आबसुआव दङ दा आङो 45 बोसोरसिम आबसुआव थाबाय 2020 सननि 27 जानुवारियाव जे BTR एकर्ड जाबाय बेनिफ्राय आङो बोरायबाय होननानै ओंखारनानै आङो लोगो बे धनस्रि समष्टियावनो 1 बोसोर आं आफादगिरि मावदों आंखौ जिल्लायाव लानानै थांबाय 3 बोसोर कमप्लिट गाहाय नेहाथारि हिसाबै मावबाय आरो दायो धनस्रियाव आंखौ हरफिनबाय आं खामानि मावबायानो थादों आरो मावलांगोन आं जिहेतु हाबाबो जायाखै सान हर आं खामानि मावनो हायो आं दुखु मोनदों मानो हरनांगौ खिन्थु आङो चेलेन्जजों बेखौ देरहा होथारगोन होननानै आं खामानि मावबाय थादों थेंक इउ এটা ভাল ঘোষণা বঙাইগাঁও মেডিটেক এলাইট হেলথ ইনষ্টিটিউটৰ 2025 আৰু 26 বছৰৰ DMLT লেবৰেটৰী টেকনিচিয়ান এক্স-ৰে এণ্ড ইমেজিং টেকনিচিয়ান ECG টেকনিচিয়ান ফাৰ্মাচী এছিষ্টেণ্ট ডেণ্টেল হাইজিনিষ্ট ইমাৰ্জেন্সি টেকনিচিয়ান আৰু নাৰ্ছিং কেয়াৰ এছিষ্টেণ্ট কোৰ্ছৰ নাম ভৰ্তি কৰাটো এতিয়া চলি আছে নাম ভৰ্তি কৰাৰ বিষয়ৰ বাবে জানিবলৈ ব্যক্তিসকলে 9395558676 নম্বৰত যোগাযোগ কৰিব পাৰিব मोनसे गोजोनथाव फोसावथाय बङाइगाव मेडिटेक एलाइट हेल्थ इन्स्टिट्यूटआव इंराजि बोसोर 2025-26 मायथाइनि थाखाय DMLT लेबोरेटरी टेक्निशियन एक्स-रे एंड इमेजिंग टेक्निशियन ECG टेक्निशियन फार्मासी एसिस्टेंट डेंटल हाइजिनिस्ट इमरजेंसी टेक्निशियन आरो नार्सिं केयर एसिस्टेंट कोर्सनि मुं थिसननाया सोलिगासिनो दङ मुं थिसननायनि सोमोन्दै सुलाद लानो थाखाय 9395558676 नम्बराव फोनांजाब खालामनो हागोन